जोंनि मानसियानो बनायदो हेल' लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैलायबाय आरोना नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै गोबाङानो मिन्थिखाबाय जानांगौ आरोना आरो गोबाङानो फेसबुकाव नुखाबायबो जानो हागौ आरोना नुवाखैबा आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरै नायनानै लाबानो जाबाय नैबे स्क्रिनाव होखादों आरोना नैबे भिडिअआनो नोंथांमोना जुदि मिन्थिनो लुगैदोंबा बियो अबेयाव जादों आरो मानि थाखाय बेफोरबायदि जादों नोंथांमोना जुदि मिन्थिनो लुगैदोंबा भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम फुल नायलांबानो जाबाय आरोना आरो लोगोफोर नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्ट खालामनानै खिथाहरदो आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै खिथाहरदो आरोना बिथाङाथ' नैबे स्क्रिनाव बुजानाय भिडिअखौ नुनानैथ' नोंथांमोना साननो हागौ बियो मानो बुजादों होननानै नैबे हिन्जावा ओरैनो बुजायाखै आरोना नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबानो मिथिनानै मोनगोन बे हिन्जावा मानि थाखाय बुजादों बे हिन्जावा माने सासे हाबा जाखानाय हौवाखौ गोसथोनानै माने फैसा थगायनानै जादोंमोन होननानै बुंदों आरोना ओरैबायदि बेनिफ्राय जाय हिन्जावा बेखौ बुदों बिनि हौवाखौनो बियो मोजां मोननानै थगायनानै फैसा जादोंमोन आरोना बिनिखायनो बियो बुजादों नोंथांमोना जुदि फुल मिन्थिनो लुगैदोंबा नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबानो मिन्थिनानै मोनगोन बिदिब्ला फार्स्टआवनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो बे हिन्जावा मानि थाखाय बुजादों नायनानै लाग्रो बाहायनानै बै बिनि बिदाफ्रा गुबुनथि बांग्लाना मा गारियाव खारगथि जोंनि मानसियानो बनायदो बेखौ बरायना लाबाय फैया बिनि फिसाला फैदों नोंगौ मिथिखायो फैयो एसे थांनानै फैयो फैहांनानै फैयो फैसा गैयाबानो माबा होबाय दा बियो थुलु होबाय दा आंखौ जिना सायना थाखा फैसा हौवायाबो बिदि लांबाय थानाय सिखुन जादा हाबफैबाय गाखैबाय मुलि होनानै दोनदों मुलि बान होनानै दोनदों होनखाबाय हौवायानो फैनोब्लाबो फैनो हायामोन साबि सिखोना लायनो जाबाय आंनो नाङा बे हौवाखौ आङो समाधान मानसिजों साबो जानाङाथ' नाङा बिसार दङ बेसेबां थाखा थगायना जादोंनो गावसोर मिथिगौ जाबाबो जायाबाबो जों गावनाव सोंनानै रायजागोन लाङा आरो नोंसोर बुबाय जोंनो बुनानै बबेनि मानसिब्ला देखिया जोंनो बुथारना दोनगोन मा इसिबां साखावबो जों जाम्बिबाय बिदि माबादो हमनानै अफिसाव हमनानै
बिनि फिसायनि खौ बे गोसोथोदोंमोन बिनि फिसायखौ थाखा थगायनाय जाजोब्बायलै बियो मा गोमाखो ओमफ्रायलाय साबि गोमादों सम्पति जोबजोब्बाय बिहरनानै जायो जाया मालायनि फिसाइ गोनांखानि हिनजाव गोनांखानि फिसाइखौनो गोसोथोनानै थाखा थगायनाय जादों नै रिक्सनि खोथा नालाय स्कुटि साबिखौबो गारना हरबाय नांगौबा बे गारिखौ दस्रानि गारियाव दिरुंजों खादो दा मानसिखौ दस्रा माबायाव गाखोदो एसे घरे घरे हिन्जावाल' देखिया जोलिनिनो देखिया जोलिनि होनदों गारिखौ नोंसोरो साबिखौ दाहैदो बे बुजानाया बुजानानै थांबाय गावनि आसिं सोना लादोंमोन गारि साबि नागिरदों गारिया बुलायबाय खाथियावनो खेम दङ फैगोनथ' आरो माबाया बे रोखोमसो दै गांखायो लादु रे मानसिखौ लादु मानसिखौ लांदो नोंनि गारिखौ नाङा जोंनो जाय मालिक गारिखौ साबना लांफैगोन नै लामायाव हगार गारिखौ सारनानै लादो खोमा गावनो दे दा गारिया मोनगोन ना जोंखौसो गाला खालायगोनहाय बिसोरो मालायनि देव मालाय गामियासो सेवफाजोबगोन ने मा जागोन जों गामियाव ओरैनोबा बिदि गैया लादो आयो गोबोरखि गालाजोब्बाय आं एरखाव जायोबा एरखावदो दानख्लाबो गारिखौलाय माखौ आया दानख्लाबदोंबावसोनो
लादो मानसिखौ लादो गैला लेंखौ खिखाला जोबबाय दुरुंजों बोबाबो जायो औ सासे सासे दानग्रा थागोन नोंनि गारिखौ जोंनो माखाया नोंनि गारिया गारि गैया नोंनि गारिया बेगाला गावबा बेगा हिनजाव माहारिफोरखौ लाजिसावथावखाना आरो बेबो जोंनि जायगायावसो जोंना बिदियाव गैफेरा बेयाव ओरै बिदिनो खालामथारगौमोन इयो लामा नायनानै बै टिमानो हमजाहैगौमोन इयो आं माला खालाय बिसिखौ हमनो गामिखौ सारा जोंना माइन्दा दानाबा गारियावसो गाखोबावो साबिखौ मोनबाय नामा बेलाय गावनो लादों दा नै गारियाव गाखोबावबायसो ओइलाय साबिखौ मोनखाबाय ना नै ए माबासो मालानि माबानि बेगनिसो हौवालाय माबायदि थोगोन दाउखौनो नारहोलां नङाबा बै बेगाव लादों इयो लाबोदों आं माबा बुलायदों सिथ्रा मानसि बुलायदों दाथ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नुखाबाय मानो थाखाय बुजादों बे आइजोआ मानो होनोब्ला हाबा जाखानाय सासे हौवाखौ माने बे हौवानिफ्राय मा फैसा जादों होननानै बुंदों आरो ना बेफोरबायदि ओरैबायदि हाबा जाखानाय हिनजावनि हाबा जाखानाय हौवाखौ गोसोथोदों ओरैबायदि जादों आरो ना नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै नुखाबाय जानो हागौ आरो मिथिबायबो गोबाङानो अबे डिस्ट्रिक्टआव जादों नोंथांमोनाथ' मिथिखाबाय अबे जायगानि हिनजावा ओमफ्राय आरो हौवाया अबेनि नोंथांमोना भिडिअनि गेजेरै मिथिखाबाय जानो हागौ आरो ना जाय फुल नायदों फुल नायाखैबाथ' मिथिला आरो ना आं नोंथांमोनासो मिथिसिगौसै बेखौ आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरो ना नोंथांमोना जुदि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनोब्ला डिसक्रिपसनाव ब्लग भिडिअनि लिंकखौ होनानै दोनदों थांनानै साबस्क्राइब खालामनानै लाहैबानो जाबाय आरो ना
नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होयोबासो आंबो ब्लग भिडिअ आगारनो गोसो जागोन नालाय ओंखायनो नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय